जोंनि डिमान्डआ लेगेल डिमान्ड, जोंनि दाबिया थार दाबि बायदि स्ल'गानजों ओनसोलखौ गोमसारहोदों। बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो 5 लाख रां अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौनि दाबि। 1 লাখ টকাটো আমি দাবি কৰাটো আমাক দিব লাগে আৰু পৰিয়ালটোত আমাক 5 লাখ টকাটো আমাক দাবি কৰাটো দিব লাগে। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव गोबां बर' सुबुंफोरानो गावनि जिउखौ खोमानो गोनां जादोंमोन। बीएससी, बीटीसी आरो बीटीआर बे मोनथाम गोरोबथाया मुंख्लंफोरनि थाखायसो जादों। बीटीसी, बीएससी आरो बीटीआर बे मोनथाम सुक्तिया जादों मुंख्लंफोरनि थाखायसो। जों जुदि मुंख्लंफोरखौ मान होनो रोङाब्ला सावहोगोन होननानै बिथांमोना गेदेर गेदेर मिटिं खुंनायाव बिथांमोना मिटिंआव बेफोर खोथाफोरखौ बुङो। नाथाय दिनैसिमबो मुंख्लंफोरखौ अनसायनो रोंनाय जों नुनो मोनाखै। जों बेखौनो बुंनांगोन जि जितियानोखि गभर्नमेन्टआ सुक्ति जायो अब्ला बिथांमोना बुङो माने इलेक्शननि केम्पास खालामनायाव बिथांमोना बुङो माने बीटीसी, बीएससी आरो बीटीआर बे मोनथाम सुक्तिया जादों मुंख्लंफोरनि थाखायसो। जों जुदि मुंख्लंफोरखौ मान होनो रोङाब्ला जोंखौ सावगोन होननाय बिथांमोना जितियानोखि गेदेर गेदेर मिटिं खुंगोन मिटिंआव बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो। नाथाय दिनैसिमबो मुंख्लंफोरखौ अनसायनो रोंनायखौ जों नुनो मोनाखै। बेनिखायनो थाबैनो बड'लेण्डनि सोमावसारनायाव जायफोरा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि नखराव 5 लाख रांखौ थाबैनो होनांगौ। बेनिखायनो जों बुंदों थाबैनो जोंनि बड'लेण्ड आन्दलनाव जायफोरा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि 5 लाख रांखौ थाबैनो होनो थाखाय बिथांमोना राहा लानांगौ। दिनै बाक्सा जिल्लानि मुसलपुर जिल्ला बेंगिरिनि मावख'आव गोख्रों रेलि खालामनायनि गेजेरजों बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। जोंनि दाबिया थार दाबि मुंख्लं जानाय नखरफोरनो 5 लाख रां अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनांगौ बायदि आखाइ आखाइ प्ले कार्ड लानानै गोख्रों दाबि खालामदों। मुंख्लं नखरनो थाबैनो मावफुंना होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ खावलायदों। जोंनि मुंख्लं नखरारि आफादनिफ्राय जि धरना होनाय बे थांखिखौ आं फोरमायनो सानदों। मानोना 2017 सनाव जिदानिखि सर्बानन्द सन'वाला चिफ जानानै दङमोन अब्लानो नैबे बड'लेण्ड मुंख्लं जानाय जाय नखर बिथांमोननो 5 लाख अनसुंथाइ होननानै फोसावनाय लेखा जों दिनैसिम नेनानैबो जोंनि जि मोननांगौ मोन्थाइ बे मोन्थाइखौ मोनैनि थाखाय जों नै दिनै बे जोंनि जिल्ला बेंगिरि बिनि दरखं मोखाङाव जोङो गासै मुंख्लंफोरा ज' जानानै धरना होनो गोनां बाध्य जादों। जोंहा बाक्सा आरो तामुलपुर लोगो नांनानै 935 जन नखरा मुंख्लं दा नैबे 5 लाख अनसुंथाइखौ मोननो थाखाय नेनानै दङ। नाथाय बाक्सा हिसाबै 1035 जनमोन नाथाय बिनिनो आगोलाव एसे मोनलांबाय ना दा नै थाबावनाय जायफोरा बड'लेण्ड आन्दलनाव मुंख्लं जालांबाय बिथांमोना 5 लाख मोनगोननि थाखाय आसायावनो नै दिनै 935 नखरा दाबो मोननायनि लामायाव फैयाखै। बिनि थाखायनो जों दिनै बे लामाखौ लानो गोनां बाध्य जादों। दिनै नोंथांमोना मा दाबि लानानै सोमावसारदों? जोंनि दिनैनि दाबिया जाबाय माने 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौ आरो नखराव साफायै साख्रि होगोन होननानै फोसावनाय लेखा बे साख्रिखौ मोननांगौ होननानै जों दिनै बे मोननै डिमान्डखौ होनाय जादों। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बीटीआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सी सार्भिस, लेबोरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकोलॉजी, डेंटल, यूरोलॉजी, डेंटल एक्स-रे, प्ले एरिया,
एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ, पिआइसिइउ नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।